हेल' एभरिवान, नै दा आं बेरायनो फैदों आरोना। सोरखौ लोगो हमदों? नैबे आंनि बन्धु, बे आंनि बन्धु आरोना, जोंनि बिसानि बिसन मोसाहारि, जोंनि बिसानि बेबो आर्टिस्ट। दा जोङो सानैजों माने बेरायनोसै आरो दसे ओइ हाजो सेराव। स्कुटिसो लाबोदों आरो दिनै, गारि लाबोआखै आङो। स्कुटिजों बेरायहैनोसै आरो, बार खोलो खोलो बार जायै जायै थांसै आरो बे हाजो सेराव। दा जों थांगासिनो दं। नैबे जाहैबाय रड फेक्टरि ना? औ। रड फेक्टरिमोन आरो। रबर बागानखौ देखायनो आङो लाहरदोंमोन, माने भिडिअआनो अन जायाखै आरो ना। जि मोजां थाबोबाय आरो, बिराद मोजां भिउमोन। बे अरुणाचलनि बेयो जोंनि आसाम अरुणाचल बर्डाराव दङ जोङो। ओरै साइडआव अरुणाचल जाहैबाय, हाजोआव जों पिकनिक जाफैग्रा बियो। रबर बागानखौ नोंथांमोननो देखायनो सानदोंमोन आङो, जायासै, अन जायाखै। दा लोगोआ जोंना माबा मोनसे लादोंमोन, जाबाय दा? जाबाय। थ' दिनै बेरायफैबाय आरोना। बेसेबांदि खामानि मावबावनो, एसे एसे बेरायनांगौ ना सम सम, सप्तायाव खेबसे बेरायनांगौ। Gas agency. बिराद मोजां। बेयाव बै इसामोना रबिमोना थांनाय बोसोराव एलबाम लादोंमोन, बैसागु मेथाइ। बेयाव नाहर, बेसे मोजां भिउस बे अरुणाचल साइडआव आरो। नाय, भिउसखौ नायदो एकदम। दा माने बिराद मोजां जाना दं, एलबाम बानायनो थाखाय बिराद मोजां जाना दं बे लकेसना। दा बेयाव माने दा एकदम बैसागु एलबाम, बेयाव बिराद मोजां नुगोन, बिराद मोजां भिउ फैगोनलै बन्धु। बेयाव बैसागु एलबाम बानायनो थाखायसो बिराद मोजां जानानै दं। हाय खाफाल, आंथ' देग्लाय बानायनो हायासै, बिराद दुखु थाबाय। लकेसना बिराद मोजां जानानै दङमोन, मा खालामबावनांगौ। है, बेयावसो रिल्स बानायफैनांसिगोन बैसागुनि ना, एलबामखौ बानायनो हायाखै नालाय ना, रिल्ससो बानायसिगोन आरो। बेयाव सिख्लाफोर नागिरनांगोन, माबा आर्टिस्ट हिन्जावसाफोर नांगोन ना, रिल्सखौनो बानायनांसिगोन जों। बैयाव जिरायहैगोन आरो ना, लाबाय जानो नै जिरायनानै जोङो माने लोगोजों माने सावरायसिगोन आरो दसे, बैसागुनि मारै मारै जागोन देग्लाय बैसागुआ, बे खोथाखौ सावरायगोन आरो। बेसे मोजां भिउस, आयै आयै, देग्लाय आफस'स थाबाय, बैसागु एलबाम गैला, जाला। एसे मोजां भिउस नाय, बेयाव बे एसे मोजां नुगौमोन एलबामखौ, आयै आयै। दा जों बै हाजो खाथियाव थांसै आरोना, दसे बेयाव जोङो जिरायहैनोसै। बैसागुनि देग्लाय बैसागुआ माबायदि जागोन लोगोनाव सोंनोसै आङो। देग्लायथ' बिराद मोजां मोजां मेथाइ दिहुनबाय, बैसागुआबो मोजां जानांगौ, मोजां जागोन बायदि मोनदों आङो देग्लाय बैसागुआ केबि जागोन। नाय बेसे मोजां, बेयाव हेपि निउ इयारनि एलबामबो लाखांबाय आङो आवगायाव, आंबो लाखांबाय बेयाव एलबाम निउ इयारनि। ओइ जाहैबाय माबा फेक्टरि ना, लहा फेक्टरि। ओइ जाहैबाय लहा फेक्टरि, बे जाबाय लहा फेक्टरि। अरुणाचल बर्डारावनो दङ बियो। हाग्रा बारियावसो फैबाय दिनै, माने बिराद निजोम जायगा, बिराद निजोम जायगा, बिराद मोजां आरोना। बेयाव माने हप्तायाव खेबसे फैनांगौ, जेब्ला टाउना जोंना बन्द जायोना, दखान सखान जेबो थाया, खामानि थाया, होनब्ला जों माने बेयाव बेरायनो फैयो। दैबो दंलायो। दा जोङो बेयाव फट'सुटबो खालामनोसै मोननैसो ना बन्दु, फट'सुट खालामना लांसै मोननैसो। बेयाव ना सारदों आरो কি মাছ ধৰিছে নেকি? মাছ ধৰিছে? মাছ আছেনে? ना हमदों नै, सारगासिनोसो दङ। आं दा ना बन्दुनाव माने फंनैसो बैसागुनि देग्लाय बैसागुआ माबायदि जागोन बेखौ फंनैसो माने आं बुंनो थिननोसै आरोना बन्दुखौ। देग्लाय बैसागुआ बन्दु बैसागुआथ' माबायदि जागोन? जानायाथ' मोजाङानो जागोन बायदि मोनदों देग्लाय, बोथोरफ्राबो माथो एसे मोजाङैनो जागोन, मोजाङानो जागोन बायदि मोनदां। मानो होनना बुंबा बयबो बारा गोबाव गैला, नेना थादो। देग्लायथ' मिउजिक भिडिअफ्राबो बिराद मोजां मोजाङै दिहुनगासिनो, माने मेथाइफ्रा फुरा हिट हिटथार, बेखौ नायनानै साबसिन जागोन बायदि मोनदों खोमा ना बन्दु? जागोन जागोन, देग्लाय बैसागुखौ बुहुद मानसियानो बैसागु एलबाम बानायदों, बुहुद मोजां मोजां बानायदों, मोजांनि बाथ्रा, रंजानायखौ बांसिन नुदों बेफोरबायदि। आरो दा नै बैसागुआथ' फैबावाखैनो, फैगासिनोसो, बे हिसाबै दानो गरम जाखाबाय, दानो एकदम दानो गरम जाखाबाय मेथाइखौनो लानानैनो। मेथाइफोरखौ लानानै किसुमान जायोना, जेनेबा दा मिउजिकआ मिउजिक भिडिअ मोजां मोजां दिहुनगासिनो दं, मेथाइआ हिट हिट जानानै दं, दा बेखौ लानानैबो एसे बैसागुआ माने गरम गरम जाबाय थायो आरोना। देग्लाय माने देग्लाय फार्स्ट दिहुनदों मेथाइखौ, थाब दिहुनदों देग्लाय, बेखौ नायनानै माने दानिफ्रायनो बैसागु नांनाय बायदि मोनगासिनो आरो। बयबो रंजानांगौ नङा होमबा? बयबो रंजा लोगोफोर, बैसागुआ खेनसेल' फैयो, जोङो रंजानांगौ, बेयाव मिनि खुसि रंजानानै बैसागुखौ मोजाङै बिदाय हरनांगौ। दुखु दाहायाथ' बयनावबो थायो नङा होमबा? बेफोर दुखु दाहाखौ ज्राब दोनथ'नानै गोदान बोसोराव बयबो रंजा, बयनिबो उन्दैखौ उन्दै, गिदिरखौ गिदिर, बयनोबो अननाय होनो हानांगोन, जोङो रंजा बाजा बयजोंबो सोलिलायनो हानांगोन। बेनो आरो जे जोङो हारि हिसाबै बयबो रंजालायनाया बयनिबो थाखाय मोजां। आरो रंजाबासो मानसिनि फिजिकेलफ्रा थिग थायो, थिग थायोना, फिजिकेलनि थाखाय मोजां, मोसानांगौ मानसिया। बोसोराव खेबसे रंजानांगौ, गोसो होसारनानै, गोसो होसारनानै, बेबायदि गोसो होसारनानै खेबसे रंजानांगौनो एकदम फुरा लोगोफोर, फुरा माने बेमार सेमार माने गासिबो ओंखारजोबनाय गोलोमदैजों आरोना, बयबो हिट जानानै मोसानांगौ आरोना। दा बेनिखायनो जोङो सानैजों दसे बे खोथाखौनो सावरायनानै फैबाय। जों माने बे जायगायाव माने सम सम फैबाय थाखायो आरोना। जों सानैजों मालाबा मालाबा सम मोनोब्ला गोबावजों खेबसे जों फैयो, बे जायगाखौ जों गारनो हाया। बेयाव फैनानै बिदिनो दुखु सुखु रायलायो, फटक सटक साफायो। जायगाया बिराद मोजां निजोम, बेयाव टेनसन गैया, सिरिनो, बेयाव रावनिबो टेनसन लायाबासिनो जों बेयाव सावरायनो फैयो आरो। ओइ नै नाय माबा मोसौ मैथुन फैबाय, अरुणाचलनि इथा दगनि बिराद दङ बेयाव। नाय खाथियाव थांबा होसोयो, खिन्थु बिसोरो बारा खाथियाव थाङा। आङो बेनिफ्राय देखायहरबाय, बेखौ जायोना मैथुन जायो बिसोर, दफ्लाफ्रा जायो बिसोर, हाजोनि मानसिया जायो। नै नाय बे बुस्थु आरोना, नाय। बे बुस्थु मोसौ मैथुन होनो ना? मैथुन होनो। मैथुन होनो नाय मोसौनि जाथियावनो गोलैयो नङा होमबा? जायोबा बिसोरो। बिसोर जायो आरो बेखौ। जाय फिसाजो लांगोन माने मासे बावनांगौसो। बिसिना औ। नेमाव। बिराद फैयो बेयाव हाग्रायाव ना मोनाबिलि जाबाथाय ओंखारबोजोबो गासिबो। हाबजोब्बाय सिङाव। हाबजोब्बाय सिङाव ओइयावबो दङ। ना बेसे मोजां भिउ। दा जोङो थांनो ओंखारबाय बिनिफ्राय। उनाव फैबायनि। ओइ नै नाहरदों जोंखौ नाय। ओइ होसोगोन नामा? ओइ दाफैदै आं फटक साफाय माबा एकदम भिडिअ बानायगासिनो दे। मैथुन मोसौ मैथुन नाय बाबा ओंखारबोजोब्बायलै। ओरै ओंखारबोसिगोन। होसो जानोबो गिनांगौना बे बुस्थुखौ डेन्जार ना। बे आरोना सोरबा नुफेरैया नाहर नायदो। सोरनावबा सोरनावबा बबावबा जायगायावथ' गैया बियो हाजोआवसो थायोना। हाजोआवल' थायो बे बुस्थुआ। अरुणाचलाव नुखायो। अरुणाचलावल' थायो बेयो। बेखौ केरेनामनि बै माया मा होनोमोनलाय बेखौ बेबायदिबो मडेल नुयोना इउ इउ मा होनोमोनलाय बेखौ इउ इउ बोरैबा होनोमोनलै बेखौ। जोङो थांनो ओंखारबाय।